होनफिन दे होल जानो ना नोङो गोखैथार हानाय नङा नों जानो नालाय गैया हिन्जाव लानानै थगायसो नोङो जों ए जाम्बिनो नै एबार मानसांनो जादो थाब देरनायनि दे लोगोफोर हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो मा होनदों जारुवा मा जानो होनदोंमोनलाय बहाब गेम गेले गेले फैसा मोननायखाय गेमलुथार माथो बिलाय देनजारलै मानसिया थांलाय मेगि संहैलाय जानो आङो गोथावनो बेदरजों संहैदां बयलारजों जाखावनोसै बालायलायनाय हिनजावलै बेलाय माबायदि हिनजाव मोनफ्लांखो आङो माबायदि हिनजाव मोनफ्लांखो इसां बादुलि गेमल' ओरैनो थाखाया खालि मबाइलाव थुबाय थाखायो नै मबाइलाव थुबाय थाखायो देनजारसो मोसौ दोस्लायना फैखांबाय आं दायो हाम्फेया जेबोखौनो मावाखै दिनै गावहा मबाइल थुनानै अहाबाय नालाय ओमफ्राय रायजानासो मोसौखौ लायनो थांबाय बिराद मोजां खोनादों आं बेफोरखौ बेसेबां साफा सिबखो बा सिमारदोंथ' आयु जिरायग्राया जोंना नै सायहानो मा एसेबां मोजां सिबदों औवासुं सिंखो दायो हाम्फेया माने थाइगिर फिथाइ लायनो होदों आरो ना दाखालिसो मैयासो माबा सावदों कार्तिक गासा बिबार सरि माबा बिबार दोनो कार्तिक गासा माबा सावदों थाइगिर गांखंआव ओमफ्राय बेखौनो जानो नागिरबाय आरो ना थाइगिर फिथाइ दायो मोनजाथ'वादां माथो लोगोफोर बेखौनो जानो नागिरला बायदों इयो है हामगौ बिमा जानानै बिदि थाइगिर फिथाइ नों मोनजाला हाम्फे थाइगिर फिथाइ मोनजाला नों दायो मोनजाबावगोन मोनजाथ'वा नोङो गोखै गोखा मोनजाला आइदि अंखा हरजोब्बाय थां मेगि संहैदो आं जानोसै र' संना लाबोना दोनहैया मा होनदों माबा लायनो होबाबो लायलादांलै लायां थाइगिर फिथाइ बिगासिनो जानो गोखै गोखा मोनजाला होनबाय नोङो काजु बादामल' मोनजायोनो आलमन्ड माबा माबिल' मोनजायोनो जाया बेफोरखौ लाबोना होफैबाबो ओरैनोसो थाजोबो मोस्रोमफ्रासो जाजोबो पेकेट लाबोबाथाय एसेल' जासिगोन गरफा गरनैल' जाला ओमफ्राय मोस्रोमफ्रासो मोनजाजोबसिगोन इस कमेन्टफ्राव बुंहरगासिनो नै गासिबो मानसिफ्रा माबा आलमन्ड बादाम काजु बादाम माबा माबिल' जानांगौनो गोथाव गोथावनो किसमिस सिसमिस जाया बेफोरखौ लाबोना होफैबाबो माबा गोखै थाइगिर नारें खागजि माबा माबि गोखैखौल' जानो लुगैयो बिदिजों बोरै जानांगौ हाम्फे बिदिजों बोरै जानांगौ लायनोसैलां हाम्फेया जानो लुगैथारबायनो थाइगिर फिथाइ लाना फैनोसै आं र' बिफाङाव गाखोनानै थेख्लायनो ओंखारबावबाय नालाय दुस्थ'थार बेबो फिसालायाबो मोननो हो मोननो सल' थां दिसटार्ब थांबाय दा साला रायजानायखाय थांबाय थाइगिर जानि र' थाइगिर दिसटार्ब थायो दाननो हो बुरबक हारामि बबाव जानो लुगैदों नोङो बुना हरलाय जाखायो बेलाय गोखैखौलाय बिराद हारामिनो हायाव दोनना हो नै आइदै ओरै थां ना बेबो होजायो मोजांसो थै बेखौ जायो नामा गोरासो ए मोजां नङा माथो मोजांसोमोनलै नै खावसे होजायोलै जायालै मोननैल'सो जायो
गिदिरखौ तात मोन बे मोजांसो होल वाव ए ना राजाना खर' लोबनांगौ नामा इजों मानसिफ्रा बुंसै माथो गोथाव जाबावसो बैबो होजायोलै खावसे हो ओइ अबाव गस्ला जादों मोननो ओइलायथो गस्लायाव कालार नांसिगोन गस्ला गुफुराव खुगायाव आं होजोब्बाय सालायो मोनजामारसिगोन मोनजामारसिगोन मोजांसो मानजिना दोनखानायसो आहा फिसा ओरैनोबा जाबायलै थाब होबा सुयो नामा एसे हा ख्रेब ख्रेब थालायलायनायबो जानांगौनो गेजेर गेजेर सम सम मैलाखौ जानांगौनो लायदो मा लायनांगौ आं लायला दहाय आं थांबा बिराद थाबायनो बादों आं मानो होनबा बुजिथारा इसेबो इमान गोलाव गोलाव हास'नो हाथ' दे नों आखाइजों सिफ्लेगोन सान्दुं गोसायाव गोबा गोबा हाखा होनबालाय बोरमासो नामा नोंलाय बोरमायासो मा होनो मा खबर कालागिस कालागिस जाया मानो एथ' गोदै जाम्बिस नोङो मा लांफैदों नोङो गं फारनै खालायलायथारदों नारें जुमब्रा गाखोना लां गाखोना होनायानोलाय थाथ' र' दादा आनथों थाथ' सामब्राम गुफुर लायखानांगौ सामब्राम गुफुर बानलु गोजा होनदो देबाय थाइगिराबो हाखांबाय थाइसेल' सानैनि ओरैनो गोजा सिफ्लेग्रोदो नोंखौ सिफ्लेनोबा मा नङाबा दा बानलुआ आखायाव लुगोन ना ओइस मोजां होनबा गोखै बुस्थुफ्राय खुदै गलाय लायोलै जाबाय आखाइ आलौगोन आखाइ सुदो माबादो दे संख्रि साखिनानै जानो नागिरदां so tasty होनफिन दे है जानो नाङा नोङो गोखैथार हानाय नङा नों जानो नै जागोन नायलाय आखाइ सुदो आखाइया सुदो आखाइया बिदि मोनजाबाल'सो खुसि दा हिनजावफ्रा मावनानै दांनानै होबाथाय एकदम हौवाफोरखौ खामानि थिननो हाबाल'सो खुसि जायाबोलां जाना आंहा जाजोबगोन हारसिं थाब जाना थांदो थगाय थसि मोनजाजोबसिगोन जाना दे नानि दे नोङो गोखैथार वैस गाज्रि नै मा होआ बेलाय मा होआ फैलाबजोब्बाय आसरितसो मालाय फसायनायखौसो फसायबावबाय गोखैथार लोगोफोर होनबाबो गोथाव आरोना थाइगिरा गोखैबाबो ओमफ्राय थाबैनो 100K साबसक्राइबार कमप्लिट खालामदोब्रा लोगोफोरा
ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो साबस्क्राइब खालामनानै गालाङा आरोना साबस्क्राइब खालामदो लोगोफोर एसे अननानै ओमफ्राय आंबो माने भिडिअ बानायनो इन्टारेस्ट नाङो आरोना नोंसोर साबस्क्राइब खालामबासो शेयार खालामदो लोगोफोरनो जेसेबां हायो ओमफ्राय 100K जाबा आङो अमा मासे बुथारनो नागिरदों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना थाबैनो खालामना होदो जानुवारिनि सिगां खालामब्लाथ' आं मोजां मोनगौमोन दा फैगोन बोसोर 2023 आव खालामबा एसे गोसोआ सायराफ्राबो मोनो आरो बेनिखायनो एसे 2023 जायैनि सिगां थाब खालामना होबा मोजां जागौमोन माने 100K जाबा बिराद गोगोम पार्टि जागोन आरोना दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आंहा मोनसे खामानि दंबावो नै बेस्थ' थारलै उफाय गैया हिन्जाव लानानै थगायसो मोजां ए जाम्बिनो नै एबार होमानोसै आंनो जादो थाब देरनायनि दे लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बारा नायबाय थाना लुगैगोन दे लोगोफोर नै हाम्फेया कार्तिक आसार माने दख'ना गानासै माबा लेवार गोजा नैबेहाय लुबाय थाव गोथां बेहायबो लुबाय नै फुल होखादोब्रा गोलैगोन होनो गोलैया गाबोनबो सावखानांगोन गोलैयो सावदो नोगोद एम्फौ दं खिन्थु नो आखायाव नुवाखै नै बे मेगनासो जोंदों माबायानो हाम्फेया लागायबाय कार्तिक फोरबोनि दिनै थाइगिर गांखंआव सावदों आरो जोंहा नै माइ ग्रोम ग्रोम जानायनि आइ लोखिया मोजां जानायनि आरोना माइ गसाय गोलाव गोलाव हरनांगौ धुप सावसिगोन एबार धुप दहाय आं होजोंहाय सावनाय जायासै होद एम्फौआ डिस्टार्बथारलै बिराद एम्फौ फैदों अयथासार एम्फौ माइआ नै फिथाइया नायदो खोमसि जेथिंबो फुरा खोमसि गोजा गोजौ थु हायोबा थाइगिराव लासै लासै थु हायाखै गाहायावनो थुदो होमबालाय गाहायावनो नै दायो आलारि बाथिखौ सावखांबाय ओमफ्राय जों थांसै थुदो मा एम्फौ थेम्फौ बेलाय जाजोब एम्फौखौ माइआबो लेमलायलायनाय नोगोद फिथाइ थायखादों देग्लाय नै आइ लोखिनि अननायाव ग्रोम ग्रोम जाबावथोंसै आलारि बाथि सावबाय जोंहा थाइगिर खङा खंबा होननायजों आरोना थाइगिर बिखंजों सावबाय माइआ लेमलायलायनाय जादों गोगोम जाखादों देग्लाय इसोरनि अननायाव वाव हाब लेवार अरबा सेसलै बोफ्लावखांबाय आं दहाय मासे लेवारखौ मा बै नै फेन्दायाव मासे लेवारा फैद' हाम्फेजों आंजों दायो जोङो आलारि बाथि लगायखांबाय माबानि मा होनना बुंगोन बेखौ थाइगिर बिखंनिफ्राय लगायबाय आरोना ओरैनो दै जुजुबायलाय माबाया माइआ खोमसिथार लोगोफोर नुदोंना नुवाखैथाय आंथ' मिथिला
दे लोगोफोर होनबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय